Ready? Action. Bustuफोरा जो खारनै मा बुस्तु जाफादो Ready action नांगौब्रा मा जेबो जाथ'वाखै आं रेडि बाराय थिना हरफादो रेडि रेडि थिना हरबाय गासिबो पुरा खाम साम लाखाजोब्बाय आरोना रेडि नै फिल्डआव थाबायना फैयो प्लेन जायोना फिल्डआव लायनोसै केमेरा देखायदोब्रा केमेरा नै केमेरा जोंना डिएसएलआर केमेरा लाबोखाबाय आरोना पुरा केमेरा सोर सासे जागोन दा केमेरामेना नोंसोरना सोर नै पुरा नै ना मास्टार केमेरा मास्टारा नै ड्राइभारा जोंना स्टार बायनो लागाव होबाय ओइ सिफुं आरो ओइ माबा फैदोनो इसानि माबा मा होनो रुमि नै भिडिअ माबाया इउटुबारा जोंना लाराखौल' फैगोन ना फैया दा सोरो अबा स्कुटि लाना फैदों होनबालाय माबाखौ लाना फैदों थांदो फनावबो फैदों ना फनावबो हा रुमिखौ दे पुरा रेडि जाजोबखाबाय आरोना मा बन्द' खालामलायखो ये थिबो सानै नै फैगासिनो दं मेकआप खालामो मानसिफ्रा पुरा नै ओइथिंबो नै ओंखारबाय गाखोनो थांनो आरोना बैसागुनि पुरा ओंखारहांबायना आरो जोंना केमेरामेन नैथिंबो पुरा ओंखारबाय नै इसोरबो आं लायनो हरदोंमोन लायनो ओमफ्राय इनो हर सोर मोनासिगोन फैद' जल्दि लाखाजोब्बाय आरोना पुरा थांबाय आरो मबाइलाव साबसिन बावदो नै फुला जाजोब्बायलै गोमा फैफाफ्रा जाजोब्बाय मबाइलाव गोजांबाय मोजां मारबा jalaibai अमा दंनांगौ ओंखाम संहैनांगौ थानानै एबार खनसे इउ थादो इखौ थाखानानै दे रेडि जाजोब पुरा नै मोसानाय रेडि आरोना दे केमेरामेन जल्दि Ready? Action. बुस्तुफोरा जो खारनै मा बुस्तु जाफादो Ready action नांगौब्रा मा जेबो जाथ'वाखै आं रेडि बाराय थिना हरफादो रेडि रेडि थिना हरबाय गासिबो एसे थांबो मानसिया जायाखै दला ओइ जिसांनांगौब्रा जिसांनांगौ या दलखौ सेबेसो नला सेबेसो नाखायो दलखौ एसे गेजेर दोन दलखौ गेजेराव दोननांगौब्रा मानसिफोरा इथांमोन जायोना जालालै फरावनो बुदो जाबजाबथा नै एकदम डिएसएलआर केमेरा लाना फैबाय ना केमेरामेना थाथ' माबा ओइ नोंनि दोलाला जोबनायखौसो होनो नागिरदों नै इउटुबाव पुरा खाना बिथिं साफा नुनाय नङा सालै माथो गुबुंलेस नुयो जागोन खाना रोङा नामा आनैनि मिसालो केमेरामेना रोङा नामा जोंना पुरा नै डिएसएलआर गुगुन बिदा एब्लार जालायबाय shei धंस खर' गरम जाग्रासो बुस्थुआबो ओरैनो फैगारखायो आनला मानलासो जाफैलायबाय दुलाला नांगौ गैया जेनेबा न'फोराव आं सेन्टार सुन्दुर खुबालै नै खाम मोना आरोना खावसे माने
ओरै जाजोब्बाय याव सासे थालांब्रा जेनेबा याव सासे थाबाय आं थाबाय ओमफ्राय सासे थादोंब्रा डिरेक्टरा जोंना डिरेक्टरा एकदम डिजिटल केमेरा लाना पुरा दादागिरि आरोना पुरा दादागिरि गैयानो माथो सेंग्राफ्रानो साबाल' खामा गेजेराव खामा गेजेरावसो